खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासिखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं सेबा बरा मैया 21 जुन खालि SSLC कम्पार्टमेन्टेल आनजादनि फिथाइ एबा रिजाल्टखौ फोसावबाय। जाय बेनायसाफोरा आनजादनि थाखाय नुजाथिदों आरो गावसोरनि फिथाइफोरखौ नायनो लुबैदों बिसोर SEBA-online.org मावख'आरि वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि सेबा बरा बे कम्पार्टमेन्टेल आनजादखौ थांनाय मे दाननि 28 मे 2024 निफ्राय 3 जुन 2024 सिम खुंफुंदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जाय बेनायसाफोरा गावसोरनि फिथाइफोरखौ नायग्रोमनो लुबैयो बिसोरो गुदि खिथाफोरखौ मोननो थाखाय रल नं बायदि गावसोरनि लगइन फोरमानलाइफोरखौ गथायनांगोन। बेनायसाफोरा आनजादाव उथ्रिनो थाखाय बाङाइसिमाव 30% नम्बर लानांगोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं सा 98 जन भारतारि सुबुंफोरा जिउ गारनांदों। खौरां मोननाय जादों दि बायजो हायुंआरि मन्थ्रि बिफाना मैया सुक्रुबाराव बुंदों दि सौदी आरबाव बे बोसोरनि हज दावबायनाय समाव मिथिंगायारि जाहोनफोर आरो जाब्रबथायनि जाहोनाव सा 98 भारतारिफोरनि जिउ खहा जादों। थांनाय सप्तानि जोबनायथिं भारतनिफ्राय 1,75,000 नि बांसिन गोथार थावनि दावबायग्राफोरा गोथार थावनि दावबायनाय समाव गावसोरनि आरज गाबनो थाखाय मक्कानि बायजोआव गोथार माउन्ट उराफातआव ज' जादोंमोन आरो बेयावनो बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं गोबाव सम बर' रावजों सानफ्रोमबो रादाब फोसावग्रा बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलखौ सोरबा सिनाय मोनै सुबुंफ्रा हेक खालामबाय। बे रादाबखौ बयबो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों फै मिथिना लानि। बड'लेण्ड रादाब नखरनिफ्राय मोनसे गोनां बाथ्राखौ मिथिनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड रादाबा गोबाव सम 5 बोसोरनिबो बांसिन खौरां बिजों महरै खामानि मावगासिनो दंमोन आरो बे खामानि मावनाय समाव जोङो मोनसे इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो जोंनि रादाबखौ जोङो मिन्थिहोयोमोन आरो बे इउटुब चेनेला बड'लेण्ड रादाब मुंजोंनो खुलिनायमोन आरो बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला थांनाय हराव जोङो बे समाव हेक जानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो फुंबिलि समाव जोङो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो जेब्ला जोङो रादाब फोसावनो थाखाय आखायाव लादोंमोन आरो बे समावनो जोङो मिथिनो मोन्दों जे बड'लेण्ड रादाबा एबा बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला हेक जाबाय आरो बे समाव जों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो बेखौनो मिथिहोनो नाजादों आरो बे बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलाव जुदि गुबुन सुबुंफ्रा एबा जाय बिथांमोना हेक खालामदों बिथांमोना जुदि गुबुन भिडिअ एबा गुबुन फट'खौ एगारोबा जोंनि सायाव जेबो साननो नाङा। मानो होनोबा बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला दायो जोंनि आखायाव गैलिया आरो जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे गासै 2,46,000 बांसिन सुबुंफ्रा बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलाव दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा फुंबिलि समाव जोङो जेब्ला रादाब फोसावनो थाखाय आखायाव लादोंमोन बे समाव जोङो मिथिनो मोनबाय जे बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला हेक जाबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो बेखौनो फोसावनो सानदों। जोङो हाजासिमाव बेखौहाय जोङो नाजागोन लाबोफिननो थाखाय आरो जुदि जायाब्ला जोङो गोदानै खुलिफिनगोन आरो जाय बिथांमोना दिनै हेक खालामदों जों बिथांमोननिफ्राय जोङो बेखौ जोङो रिकभार खालामफिननो थाखाय जोङो नाजागोन आरो जुदि जायाब्ला जोङो गोदानै खुलिगोन आरो बेखौनो जोङो मिथिहोदों जे साफ्रोमबो खौरां बिजोंखौ मोजां मोनग्रा आरो आथिखालनि खौरां बिजोङाव मदद होग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनसिम जोङो बेखौनो मिथिहोबाय जे बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेला जोंनि आखायाव गैलिया। बियो दिनै फुंबिलि समनिफ्राय गुबुननि आखायाव दङ आरो बेखौ जुदि जोङो लाबोफिननो हायाब्ला जोङो गोदानै खुलिगोन आरो दायो जुदि बेवहाय गुबुनफोरा गाज्रि भिडिअ एबा गाज्रि सावगारिफोर फोसावोबा बेखौ जोंनि नङा आरो जों बेखौ साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो मिथिहोनाय जाबाय। ब्रैथि रादाबाव दं आसामाव दैबानाया गिथाव बाथाव महर लागासिनो दं। दासान्दि आसामनि माखासे जिल्लाफोराव 4 लाखसोनि बारा सुबुंफोरा दैबानाजों जुजिनो गोनां जागासिनो दं। आसाम स्टेट डिसास्टार मेनेजमेन्टनि बादिब्ला दैबानाजों सा 4,09,356 सुबुंफोरा गोहोम खोख्लैदोंमोन आरो थांनाय 24 घन्टानि गेजेराव थैनायनि अनजिमाया सा 26 जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब।
लोगोसे बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब। बे गोजोनथाव रादाब आरो गोग्गाथाव रादाबानो जादों बर' बिजोंजोंनो सोलोंथाइ लानानै राजस्थाननि एडिजिपि जानो हादों सन्जीब नार्जारी मुंनि आगोमा बर' फिसाया। खौरां मोननाय बायदिब्ला मानाव गेदेर सन्जीब नार्जारीया क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि सिङाव थानाय बावरागुरिनि थागिबि। बिथाङा गुदि, गेजेर आरो गोजौ सोलोंथाइखौ बर' बिजोंजोंनो फरायनानै उनाव गुवाहाटीनि कटन कलेजाव फरायहैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।